Christiania अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आरोबाव आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान गस्पेल मेसेज बा कमेन्ट भिडिअआव नायगिरि साफ्रामखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम ना मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो मिजिंथिदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव आरोबाव ना माबा मोनसे खोनानो मोनैखौ बा मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावबाय। अब्ला आंनि भिडिअखौ नायगिरि ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा बिदा फंबायफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आङो सिनायथि होनोसैलाय बिथाङा सोर आरो आंनो मा रोखोम कमेन्ट दिनै लिरनानै हरदोंलाय आं नोंथांमोनजों शेयार खालामदिनि बे समाव। बे कमेन्टआ एसे गोबावसै मोनानो अब्लाबो आङो नोंथांमोननिसिम बेखौ नोंथांमोनजों रायज्लायनो शेयार खालामनो थाखाय आङो लानानै फैबाय। बिथां कमेन्टाराबो बेनि सायाव फोरमायनानै होनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामनायखाय आंनि फिसा मिथिनाय मोनदांथि बा आंनि फिसा नलेजजों आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबियावनो आङो नोंथांमोनजों बेखौ बुंनानै दोनखायो। आङो सानफ्रोमबोनि भिडिअआव माब्लाबा बांसिन समाव बुंखायो जे जोंनि गेजेरावहाय ना गोबांथार गोरों आरो गिदिर मानसिफोर दिनै दङ, नाथाय बे आंनि बे भिडिअआ गोरों गिदिर मानसिफोरनि थाखाय नङा साधारन मानसिफोरनि थाखायसो होननानै बांसिन आङो दिनै खालामो बा साननानै लायो। अब्ला फैदो बे समाव आंनि भिडिअखौ नायगिरि ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर आं नोंथांमोननो सिनायथि होनोसै। बिथांनि नामानो जाहैबाय सिब्रास बर'। बिथां सिब्रास बर'खौ आङो बे समाव प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामदों आरो बिथांखौ गावनि कमेन्टनि थाखाय आंनि बे jno इउटिउब चेनेलनिफ्राय थेंक इउ आङो जासिहरो आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनबा बायदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो मिजिंथिहरबावबाय। अब्ला बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट लिरनानै हरदों, ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, ख्रिस्टियाननि गेजेरावनो मानि थाखाय रोखोम एबा बाहागो सोमजिखो? फारागा मा? अन्नानै फोरमायना होदो आदा। आसा खालामो नोंथांमोना दायो बे समाव बिथां सिब्रास बर'नि कमेन्टखौ खुब गाहामथारैनो खोनाबाय। बिथाङा आंनियाव बेबायदि कुइसन खालामहरदों बा कमेन्ट हरदों जे जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरावनो मानि थाखाय रोखोम बा मानि थाखाय बाहागो आलदा आलदा सोमजिखो होननानै आंनाव बेबायदि कमेन्ट हरदों आरो बेनि गेजेराव फारागा मा? अन्नानै फोरमायना होदो आदा होननानै आंनो बिथां सिब्रास बर'आ बे कमेन्टखौ हरदों। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिखागौ जे जोंनि ख्रिस्टियान समाजाव बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावहाय दिनै गोबांथार दिनैनि बे मुगायाव आरोखि ना दंखासै आलदा आलदा रोखोम दिनै बेखौ जोङो नुनो मोनखासै। जानो हागौ बेखौ लानानैनो बिथां सिब्रास बर'आ आंनो बे कमेन्टखौ हरदों आरोखि। अब्ला आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बे थारैनो नंगौ आरो जोंनि मेगनफोरजोंबो दिनै बेफोरबायदिखौ दिनै नुनो मोनगासिनो दङ। आंबो दिनै बेबायदिनो सानोमोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना आंबो सिगां समावहाय आंबो बेबायदिनो सानोमोन बिथां सिब्रास बर' बादि मानो जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मानो आलदा आलदा मानो बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि दिनै डिनोमिनेसनफोर दङ बेखौ दिनै आंबो सानोमोन आरोखि। आरो दिनै बेल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनाय खुब गुरुत्तरै। जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन आरोखि ना जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दंमोन अब्ला बे जिशु ख्रिस्टआ खुनु डिनोमिनेसन बा खुनु आलदा आलदा मोनसे डक्ट्रिनफोर बा
बायदि भाग भाग रोखोम रोखोम जिसु ख्रिस्टआ खालामलाङाखैमोन बा फसंलाङाखैमोन ना दिनै जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिनो हाबावो ना मा होननानै बुंबाय आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ आरोखि ना बे संसाराव दंमोन बियो खुनु डेनोमिनेसन बियो फसंलाङाखै गायसनलाङाखै ना भाग भाग दिनै बियो खालामलाङाखैमोन आरोखि अब्ला बे समाव जोङो मिथिनि दा बे प्रेजेन्ट टाइमावहाय ना जों नुनो मोनसै जे गोबां आलदा आलदा रोखोम रोखोम ख्रिस्टियानफोरनि गेजेराव दिनै दङ अब्ला मोनसे कुइसन आं खालामबावनोसै जोंनि गेजेरावनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जोङो बयबो बेखौ मिथिनानै लानि आरोखि ना बे कुइसनखौ जोङो सोंनि गावबागाव गोसोआव आरोखि ना दा बेखौ सोर खालामखो बे आलदा आलदा बे रोखोम रोखोमखौ ना बे भाग भागखौ बा बेफोरबायदि आलदा आलदा रोखोम रोखोम डेनोमिनेसनफोरखौ फारागफोरखौ सोर खालामखो जों गोथौयै मिथिनानै लानि आरोखि ना सोर खालामखो ना जिसु ख्रिस्टआनो खालामलांखो ना सोरबा फैनानै खालामफैखो थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बिनि फिननायखौ जों दिनै मोननो हायो ना बिनि एन्सारानो जागोन जों सुबुं माहारि बा जों मानसियासो ना बेबायदि डेनोमिनेसन बेबायदि भाग भाग बेबायदि आलदा आलदाखौ जों मानसि हारियासो खालामदों आरोखि जिसु ख्रिस्टआ खालामाखै ख्रिस्ट'निया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा बिथां सिब्रास बर'जों लोगोसे ना बेखौ जिसु ख्रिस्टआ दिनै खालामाखै बेखौ जों मानसियासो गावबागाव फोथायनायजों गावबागाव बुजिनायजों गावबागाव नलेजजों मिथिनायजों बेबायदि जों सुबुं हारिनि गेजेराव ना आलदा आलदा भाग भाग ना गोबांथार रोखोमनि डेनोमिनेसनफोरखौ दिनै खालामदों आरोखि दिनै जों बेखौसो मिथिनो हायो आरो दिनै बेल' नङा जोंनि गेजेराव आलदा आलदा डेनोमिनेसन दंब्लाबो ना फारागथि दंब्लाबो फोथायलायनायफोरनि गेजेरावहाय नाथाय जों मोनसेल' नाम बेनो जाहैबाय जों ख्रिस्टियान आरो दिनै बेल' नङा आरो बेल' मोनसेल' जोङो सासेखौनो खुलुमो जों ख्रिस्टियान जेसेबांनाखि डेनोमिनेसनफोर दङ बेखौनो खुलुमो जिसु ख्रिस्ट बे जिसु ख्रिस्टखौनो दिनै जोङो खुलुमो ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गेजेरावहाय गोबांथार दिनै आलदा आलदा गुबुन गुबुन रोखोमनि डेनोमिनेसनफोर दिनै जों जानो हागौ आरोखि ना नाथाय जोंनावहाय एक्चुअलि फोथायलायनायनि गेजेराव माखासे बायदि बायदिनि गेजेराव जोंनि गेजेराव फारागथि दङ नाथाय नामा जोंहा मोनसेयानो आरो दिनै जों सासेखौनो खुलुमो नामा बेनो जाहैबाय जों जेखि डेनोमिनेसन जाया मानो ख्रिस्टियान आरो जों जेखि डेनोमिनेसननि मानसि जाया मानो जोङो बे इसोर जिसु ख्रिस्टखौनो दिनै जों खुलुमो ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बिथां सिब्रास बर'आ आंनो बेखौनो कमेन्ट हरदोंमोन दा जोंनि गेजेराव मानि थाखाय ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मानि थाखाय रोखोम एबा बाहागो सोमजिखो होननानै दा बेनि फारागा मा दा बेनि सायाव जों आरो एसेबाव जोङो रायलायनो थांबावसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि दा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावथ' गोबांथार दिनै डेनोमिनेसन जाबाय ना मा होनो गोबांथार दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव आलदा आलदा भाग भाग दिनै मा डेनोमिनेसनफोर दिनै जाबाय आरोखि ना दा मानो बेबायदि जाखो ना आंनि स्मल नलेजजों नोंथांमोनजों आं बेखौ गोथौयै शेयार खालामनो सानबाय बिथां सिब्रास बर'नि कमेन्टखौ लानानै जानो हागौ जोंनि गेजेरावबो दिनै गोबांथार बेबायदि सोंथिया जोंनि गेजेरावबो बा आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर बा बिदा फंबायफोर दङ बेनि गेजेराव जानो हागौ फैयोबो जानो हागौ बेबायदि आरोखि ना थ' जोंनि गेजेराव गोबांथार डेनोमिनेसन जानायनि बा खारना बा जाहोना दिनै बेनो जाहैबाय disagreement or over doctrine आरो बायदि बायदि मिथिबायना जोंनि गेजेराव disagreement जानायनि थाखाय ना गनायलायाखसै मानिलायाखसै सोरबाबा बबेबा डक्ट्रिनखौ मानियाखसै सोरबाबा मानिबाय सोरबाबा बेबायदि खालामनांगौ सोरबाबा गावनि डेनोमिनेसननि गेजेरावनो गंलायनाय गैला मानिलायनाय गैला दा बेनि गेजेरावहायनो मा जाबाय डिसएग्रिमेन्टआ सोमजिबाय आरो बे डिसएग्रिमेन्ट जानायखाय गनायलायै मानिलायै जानायखाय मा खालामबाय दिनै गावनो गोनां
जानोसै आरोखि गावलायनोसै आरो गावलायनानै मा जानोसै गुबुन गुबुन रोखोम रोखोम नामफोर दिनै दोननोसै डेनोमिनेसनफोर दिनै खालामनोसै दिनै बेबायदि जाहोननि थाखायनो बेबायदि खारननि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबांथार दिनै बेबायदि डेनोमिनेसन आलदा आलदाफ्रा दिनै भाग भागफ्रा दिनै जादों आरोखि अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि मेन गुदियानो जाहैबाय डिसएग्रिमेन्ट मिथिबायना गनायलायै मानिलायै सापस हमनानै लादो ना जोंनि गेजेराव मोनसे डेनोमिनेसन सापस हमनानै लादो मोनसे डेनोमिनेसन दङ बे डेनोमिनेसननि गेजेरावनो माबा मोनसे समस्या जाबाय समस्या जानानै डिसएग्रिमेन्ट जाबाय दाना एग्रिमेन्ट जायाखै डिसएग्रिमेन्ट जाबाय गनायलायाखै ना बेबायदि जाबाय आरोखि थ बेनि गेजेरावनो दिनै गावलायनानै बायदि बायदि दिनै सोमजिनोसै आरो दिनै बेल' नङा आरो अभार डक्ट्रिन जोंनि गेजेराव बेबायदिबो जायो आरोखि ना थ अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो गोबांथार दिनै बायदि बायदि दंबावो आं बेखौ just with my small knowledge आं शेयार खालामबाय आं दिनै बाराबो बुंनो थाङा आरोखि बेनि सायावहाय आरो माखासे मोनथामसो दिनै रिजनफोर दिनै आङो लानानै फैदों मानो जोंनि गेजेराव बेबायदि जाखो ना नाम्बार 1 रिजनानो जाहैबाय इन्टारप्रिटेशन अफ स्क्रिप्चर बेनि गेजेरावबो जोंनि गेजेराव आलदा आलदा जायोना बाइबेलनि सिरिफोरखौ बाइबेलनि रावफोरखौ ना गुबुन गुबुन रोखोम मानसिफ्रा ओरैबायदि खालामबावो ना आलदा आलदा रोखोम मोनसे बिजिरबावो आरोखि ना बिजिरलायबावो इन्टारप्रेट खालामो आरोखि थ बेनि जाहोननि थाखायबो दिनै बेबायदि आलदा आलदा जायो आरोखि ओमफ्राय नाम्बार 2 जाहैबाय बिलिभ्स एबाउट जिसास जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि सायावबो दिनै जोंनि गेजेरावहाय माने एसे आलदा आलदा गुबुन गुबुन रोखोमनि टाइपनि दिनै जायो ओमफ्राय बेखौ लानानैनो दिनै आलदा आलदा डेनोमिनेसनबो दिनै जायो ओमफ्राय बेल' नङा बिलिभ्स एबाउट बाइबेल बाइबेलखौदि फोथायो जोङो बे बाइबेलखौ फोथायनायनि सायावबो मा जाबावो मानसिफ्रा आलदा आलदा बुजिलायनानै आलदा आलदा दिनै समनि गेजेराव बेबायदि जाबावो आरोखि थ अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव दिनै बेखौनो बुंनानै दिनैनि बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय जे बाइबेल डास नट मेनसन एनि डेनोमिनेसन जों बेखौ मिथिनानै लानो नांगोन दै जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मोनसे बिराद गिदिर गोथौयै आं बेखौनो बुंबाय जे बाइबेलाव मिथिबायना बाइबेलाव जे बाइबेलखौ जों ख्रिस्टियानफ्रा फरायो बे बाइबेलावहाय खुनु रावनिबो खुनु माबा मोनसे सोरनिबानि नाम बा मुं डेनोमिनेसन दिनै बेबायदि लिरनाय गैया आरो रायथिनायबो गैया आरो बुंनायबो गैया अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन मा बाइबेलाव खुनु रावनिबो डेनोमिनेसन बेफोरबायदि नाम दिनै बुंनायबो गैया लिरनायबो गैया आरो इसोर जिसु ख्रिस्टआबो आरो दिनै जोंखौ फोरोङाखै आरो दिनै बेखौ खालामदों नों आं जों मानसिफ्रासो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि आलदा आलदा भाग भाग फाराग फाराग बा गोबांथार डेनोमिनेसन जानायफोरखौ नों आं जों मानसिफ्रासो दिनै बेखौ खालामदों आरोखि थ अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायबाय बिथां सिब्रास बर'जों लोगोसे बेनि कमेन्टनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमबो माबा मोनसे मिथिनो हाबाय बुजिबाय मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिं थिहरबाय आरो उननि समावहाय नोंथांमोनजों माबा मोनसे ना बेनि सायाव गोथौ बिजिरनायखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे मोनसे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।